बिमा माहारि सुबुंफोरखौ जोङो लोब लोब फैनाय नुदों आरो बेवहाय जोङो 47 नं मानास बिधानसभा समष्टि हिसाबै जोंनि एनडिएनि पार्टी थानेश्वर बसुमतारी सारा दिनैनि तारिखआव देरहाखागोन। जोंहा सारा बिटिसिआव जोंनि बिपिएफनि मोनसे थौ बे सोलिगासिनो आरो 15टा समष्टियावबो जों देरहागोन आरो साफागुरि समष्टिनिफ्राय एमएलए जाखांनाय दा बेयावहाय फैलायासो कुनु सिगाङाव कुनु बिधायक एमएलए नङामोन एमसिएलए नङामोन आरो रायजोनि थाखाय बिदि पलिटिकेलि खामानि मावफेराखै। थानेश्वर बसुमतारी सारा 10 बोसोर जिहेतु एमएलए जाखाबाय बेवहाय कक्लाबारिया कुनु रेजेक्ट नङा। दिनै जोङो कक्लाबारि ब्लकनि बे राबां पिसिडिसि बर' बाजार बे माबायाव हाथाइसालियाव जों दिनै फोसावदिं मेल फोसावफैदों। बेयाव जोङो जोंनि बिमा माहारि सुबुंफोरखौ जोङो लोब लोब फैनाय नुदों आरो बेवहाय जोङो 47 नं मानास बिधानसभा समष्टि हिसाबै जोंनि एनडिएनि पार्टी मुस्रि थानेश्वर बसुमतारी सारा दिनैनि तारिखआव देरहाखागोन। मानि थाखाय देरहागोन जोंहा बिटिसिआव ग्रोम ग्रोम सरकार सोलिबाय दङ 5 मा जाबाबो आरो स्टेटआवबो जोंहा जिहेतु एनडिएनि गभर्नमेन्ट जागोन डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव बे हिसाबै जोंहा सारा बिटिसिआव जोंनि बिपिएफनि मोनसे थौ बे सोलिगासिनो आरो 15टा समष्टियावबो जों देरहागोन आरो नैबे समाव बिथांखौ बुंदों थानेश्वर बिथाङा कक्लाबारि समष्टियाव बिथाङा रेजेक्ट केन्डिडेट होनना फोरमायदों मैया खौरांजों मा बुङो बिथाङालाय माबोरै रेजेक्ट जानांगौ थांनाय 10 बोसोर एग्र'निफ्राय 2021 सनसिम बिथाङा 10 बोसोर साफागुरि समष्टिनिफ्राय एमएलए जाखांनाय दा बेयावहाय फैलायासो कुनु सिगाङाव कुनु बिधायक एमएलए नङामोन एमसिएलए नङामोन आरो रायजोनि थाखाय बिदि पलिटिकेलि खामानि मावफेराखै। थानेश्वर बसुमतारी सारा 10 बोसोर जिहेतु एमएलए जाखाबाय बेवहाय कक्लाबारिया कुनु रेजेक्ट नङा बियो बिथांमोननि माने मिसआन्डारस्टेन्डिं जानाय रायजो राजाफोरनि जिहेतु बिथाङा 10 बोसोराव जेबो मावाखै होनना बुंदों कक्लाबारियाव मा फोरमायो 10 बोसोर एमएलए जानायनि उनाव थानेश्वर बसुमतारी थांनाय 10 बोसोरावथ' जोंहा 2015आवबो कक्लाबारि हिसाबै जोंहा बिपिएफनि बिजाथिया जोंहा देरहाखायाखै पिसिडिआरनि अनि बसुमतारी बिथाङासो देरहाखादों आरो थांनाय जितु 2020नि इलेक्सन बेयावबो जोंनि केन्डिडेट बिपिएफ केन्डिडेट देरहाखायाखै मानगोनां मन्टु बर' एमसिएलए बिथाङा दासिमबो एमसिएलए बिथाङासो देरहाखादों। बे बेलायाव थांनाय 5 बोसोरावथ' जोंहा गभर्नमेन्ट गैखाया जों अपोजिसन पार्टियाव थाबोदों बेवहाय बिथांमोनासो 5 बोसोराव मावनांगौमोन खिन्थु बिनि सिगाङाव जिमानखिनि जोंनि बिपिएफनि सरकार दंमोन 17 बोसोराव कक्लाबारिया जथेस्थ' डेभेलप जादों आरो ओनसोलनि थाखाय खामानि मावबोदोंमोन। बेसेबांसो आखा देरहागोन थानेश्वर जोंथ' आखाबादि दासिम जोङो बेसेबांसो देरहागोन नोंथांमोना 15टा समष्टियावथ' जों एनडिए हिसाबै 15टाखौनो जों दिनैनि तारिखआव देरहागोनखौ रोखा नुदों।